लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेल आरो ससे भिडिअ क्लिप्सखौ नुनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव एसबी कोरियोग्राफी एन्ड प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै आरो आं बे भिडिअनि सोमोन्दै साननैसो आवगोलावसो मोनसे भिडिअनि गेजेरजों ससे बुंनानै होखादोंमोन, नाथाय मोजां डिटेल्स मोनैनि थाखाय आङो फोरमायजोबनो हायाखैमोन आरो बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन बेनि सोमोन्दैबो मिन्थिनो मोननाय जायाखैमोन। लोगोफोर नोंथांमोना बर'निनो कमेडियान एक्टर बिथां मेन्देला ब्रह्म आरो रिशिता उजिर बिथांमोननि फाव खालामनाय बे गोदानै फैनो गोनां दुली मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना एसबी कोरियोग्राफी एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लैथोमा मुसाहारि बिथाङा आरो लिरिक्सखौ होदों मेब्ला सिखारि बिथाङा। आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां दुली गोदान मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड कोरियोग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङा। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ साननैसो उनावनो एसबी कोरियोग्राफी एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो हासिगौ दे लोगोफोर। आरो नोंथांमोना जाय बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो एक्साइटेड जानानै दङ बिथांमोनाबो एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।